जुदि पावार दङब्ला गोहो दङब्ला बिथांमोना बे पिकनिक स्पटखौ साजायफै गिदिर गिदिर स्किम लाबोनानै टुरिस्टफोर थाग्रा न'फोर बानायफै अब्ला गुबुन गुबुन टुरिस्टफ्राबो फैनानै बेयाव थाफैगोन जायगायाबो डेभेलप जागोन आरो जायगानि पाब्लिकफ्राबो दखान होनानै एसे एनै मोनजागोन थांनानै थानो हागोन बेनिखायनो आं खावलायदों बिटिआर गभर्नमेन्टनिसिम टुरिजम डिपार्टमेन्टनिसिम बिथांमोना गोख्रैनो बे टुरिस्ट प्लेसखौ साजायफैनो नांगौ आरो आङो बन्द खालामजानायखौ आं लुबैया आरो आङो एसिस्टेन्ट सेक्रेटारि जानानै आङो खावलायहरदों जेसेबांनाखि पिकनिक जानो मोजां मोनग्रा जोंनि बिटिआर हालामनि आरो गुबुन गुबुन स्टेटनि बिथांमोना बे सरलपारा पिकनिक स्पटआव फैनानै पिकनिक जाफैनो हागोन माने जोंनि पिकनिक स्पटआ माब्लाबाबो बन्द जानाय नङा बियो सोलिबाय थागोन जोंथ' बेयाव दखान होनाया 3-4 बोसोरानो जाबाय सिगाङाव बैयाव होयोमोन दा बेयाव होफैबाय आरो जोङो दा नोंथांमोननि नैबे सरलपारा पिकनिक स्पटखौ बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा थाबैनो बन्द खालामगोन होनदों मा बुङो बेखौथ' जोङो बन्द खालामजानो बादों जेनेबा जों बेयाव खस्थ' खालामनानै थाइसे थाइनै खामायनानै सोलियो न'खर सोलियो बेजोंनो बन्द खालामोबा जों अनेक उसुबिदायाव फैगोन आरो जोङो बेयाव मोजाङै मोजां सोलियो बेबायदिनो जेनेबा सारमोनहा बुंदों बेयाव जौ जुवा आड्डा सोलियो होननानै खिन्थु बेबायदि नङा आरोना बेयाव जेनेबा जों जौफोरखौ फानद्रायनाय नङा फानो सिङाव दोननानै ओमफ्राय जोंनिफ्राय जों जौखौनो मालाबा गंसेखौनो फाननो हाया आधा बथलखौनो फाननो हाया जेनेबा मालाय लानानै फैखाजोबो गासिबो जानाय लोंनायबाबो लानानै फैखायो बेबायदि आरोना जोङो बेबायदि जौ एरि जुवा एरि इसिबां मानि जोंनाव बेयाव आड्डा खालामा जों इसिबां मानि फानद्राया जों एसे एनै ना लकेल लाखिनानै फानो बेदर एरि मालाबा जोङो प्लेटसेखौनो फाननो हाया मालाबा हायो बेबायदि आरोना दा जोङो बन्द खालामजानो बादों आरो सारा माने बिदि बन्द खालामनो नागिरदों खालामैयानो मोजां आरोखि ना जोंनि थाखाय जों माजों सोलिनो अबे जायगायाव थांनानै मा मावनानै जानो जोङो जेनेबा भुटान दं खाथियाव जेरै भुटानावबो दा भुटानखौनो खुलिनानै होआखै बिराद खस्थ' जों मा मावनानै जानो अबे जायगायाव थांनानै जों मा मावनानै जाहैबावनो आरोना बिनि थाखायनो जोङो सारखौ बन्द खालामजानो बादों आरो नोंथांमोना सिगांनि समाव जितु बर'नि उदां बड'लेण्डनि सोमावसारनाय इन्दि बि दावहारु बिर जोहोलाव बिथांमोननो मावै दाङै जाहोदोंमोन नामा बिदिखौथ' आरो जों बुंनानै मा फोजोबबावनो सिगां समाव जों बेसेबांबा खस्थ'निफ्राय सोलिबोबाय जोङो उल्थापानि जों गोजान जायगानिफ्राय फैनानै होफैयाखै उल्थापानियावनो जों जोनोम मोन्दों एबसु आन्दालन समनिफ्रायनो जों बिराद खस्थ'यै सोलिबोनाय जोङो जेलानाखि फरायदोंमोन जोङो जायगायाव फरायनो हायाखै थानो हायाखै सोरनावबा जोंना न'खरफ्रावबो खस्थ' खामोन नालाय बिमा बिफाया सोलिनायाबो गोजानावसो थांनानै जों सोरबा बाय बाहागिनाव रुवाथिफोर बायदि थानानैसो फरायहैनांगौमोन बिराद खस्थ'मोन आर्मि पुलिसजों थानो हायामोन मोना गुना जोङो हरफोराव बेरायनो हायामोन खोमसि एसे सान हाबहांबानो न'आव हाबनानै थानांगौ जायोमोन फरायनाय समाव जोङो दिनै थोगौ बायदि नांगौ बायदि फरायनो हायाखै आरोना जों बिराद खस्थ'जों भुगिनानै फैनांदों आरो बिनि समाव 1992आव जोंहा मोनसे बिराद गिदिर घटना जानानै थांदों आंनि असे आबै आंनि आंगोखौनो जोंहा गावथारजादों गोमाजादों आरो जोंना बेनि थाखायनो जों बिराद दुखु मोनो आरो दा जाहाथे दखानफोरखौ बन्द खालामा जों माजों सोलिनानै थानो दिनै बेजों नङाबा जोंहा सोलिनो हाया आरोना बिटिआर सान्थि सुक्तिनि उनावहाय गोजोना फैबाय होनदों फोथायो गोजोन फैबाय होननानै बुंदों खिन्थु गोजोनखौथ' नुफेराखै जोङो गोजोनानो गैया जों माजों सोलिनो बिराद खस्थ' जों दा उल्थापानियाव लोमजा साजा बेमार आजार जालामानै मोनसेबो मोजां गैया थांनो फैनो थाखाय जोंहा बिराद खस्थ' ओरैबायदि उसुबिदा मा मावनानै जानो जों लकडाउननि सिगांनिफ्रायनो बेयाव जों दखान होनानै दंखायो थाइसे थाइनै जों सोलिदों आरोना बिदिनो जाहैबाय सारमोना दिनै बावगारनानै थानाङामोन बिसोरबोदि जेनेबा जोंबोथ' खस्थ' खालामनानै गोदोनिफ्रायनो जेनेबा सोरनावबा ओंखाम सं होनबा संनानै जाहोदोंमोन सोरनावबा माबा मोनसे खालाम होनबा हरना गुरनाबाबो सिखारनानैबाबो संनानै जाहोबोदोंमोन दिनै जों बेसेबांबा खस्थ' दुखु सैनांनायनि गेजेरजों सानसे समाव सानसे सफैदों होननानै बेसेबांबा रंजानाय फैदोंमोन बेसेबांबा खुसि फैदोंमोन नाथाय बे दिनै गैया आरोना जाफुंनो हाया दासिमबो होमबा दिनै सारमोनहा मानि थाखाय बन्द खालामनो फैखो होमबा जों मा मावनानै जाबावगोन होमबा जों अबे जायगायाव थांबावगोन मा फाननानै जागोन जेबोआनो गैया जोंनाव जों साख्रि गैया बाख्रि गैया ओरैनो खना गफा जायगा गारि मथर सुबिदा बायदि नङा बिनिफ्राय बैखिनि थाबायनानै थांनांगौआवनो जों बिराद खस्थ' जोंनाव गारि मथर गैजाया जों खुनुरुखुम सोलिनानै थांनानै थायो आरोना बेखौनो जुदि बन्द खालामोबा सारनि थाखाय बिराद दुखु गोनां जागोन आरोना साराबो जुदि बिदि खालामनानै बन्द खालामोबा सारना जेरैबायदि बुंदों बेयाव जौ फानो जुवा आड्डा खिन्थु बेबायदि नङा आरोना सारमोनहा फैनानै नायफैनो हागोन डाइरेक्ट जुदि बिदि सानदोंबा खिन्थु बिदि नङा जोङो मालाबा जौ आधा बथलखौनो क्वार्टारखौनो फाननो हाया बेदर सङो जों मालाबा सेरसे गाहाम लाबोनानै प्लेटसेखौनो जों फाननो हाया मालाय लानानै फैजोबखायो मानो होनोबा जों मानि थाखाय बिदिनो पेकेट मेथाइ एरि लानानै फानो
गोदान गोदान स्कुलफोरनिफ्राय स्टुडेन्टफोर लानानै फैयो एखमबा बासजों फैयो एखमबा माजों फैयो गथ'फ्रा दै गांनानै मेथाइ सेथाइ नागिरफैयो पेकेट मेथाइ नागिरो बेखौ जों खस्थ' खालामनानै जाहोयो आरो ना मालाबा जोंनि दखाना बहनियानो जाया ओरैबायदिसिमाव थायो आरो ना इसेबां माने एभेलेबेलबो जों फाननो हाया खुनुरुखुम सोलिनानै थायो आरो ना जोङो থ্যাংক ইউ ইতিমধ্যে শুনিব পাইছে আপোনালোকৰ যিটো সৰলপাৰা পিকনিক স্পট যিটো অতি সোনকালে বন্ধ কৰিব গৈ আছে আপুনি কি কয় আমাৰ হিচাপেতো এইটো বন্ধ নকৰাই ভাল হ'ব কেনেবা আমাৰ ল'ৰা ছোৱালী এই দোকান কৰি এগ্ৰিকালচাৰ হৈ কিনে ভৰাই আছে আৰু এইটো বন্ধ কৰি দিলে আমাৰ আৰু উপায় নাই আৰু এইফালে আমাৰ বড়ো আৰু আমাৰ গোৰ্খা মানুহ হৈ মিলি দোকান দি আছে এটা বেছি দোকানো নাই বেছিভাগটো চব বন্ধই আছে 4-5টামান দোকান খোলা আছে আৰু এইটো বন্ধ নকৰি দিলে আৰু ভাল হ'ব আপুনি অনুৰোধ কৰিব বিচাৰে নেকি এইটো বন্ধ নকৰাকৈ লাগিলে এইটো অকণমান মেৰামতি কৰি এইটো ডেকৰেশ্যন কৰি দিয়ক তেনেকুৱা আপুনি ভাবে নেকি আমি এটাই ভাবি আছে এইফালে আৰু ভাল হওক যিমান ভাল হ'ব ইমান জাগাত ভাল হ'ব মানুহ আহিব আৰু বন্ধ নকৰাই ভাল আছিল আমাৰ হিচাপে भन्नु अब बन्द त नगर्नुपर्ने होइन हामी अब यहाँकै हो लोकल मान्छे हो टाढोको होइन अब उता पनि दोकान यता भुटान पनि खोलेको छैन हामी गरिब मान्छे हो कसरी होइन खानु त्यही त हो दोकान त बन्द नहुनुपर्ने त्यही हो কি অনুৰোধ জনাব বিটিআর সরকারলৈ বন্ধ না হব এইটাই জানাবো বন্ধ না করিব এইটাই আমি তো বন্ধ করব নোৱাৰো এতিয়া আমাৰ ইমান মাল আছে কেনেকৈ বন্ধ কৰিম আমাৰ ইএম ছাৰে কৈ দিছে আহি চাইছে চব আমি বোলে গাঁজা বিক্ৰী কৰোঁ মদ বিক্ৰী কৰোঁ কিন্তু আমাৰ ইয়াত একো দেখা পোৱা নাই আমাৰ ফিজটো ওলাই চাইছে খুলি দিছোঁ একো দেখা নাই কৰি বন্ধ কৰে তেতিয়াহ'লে আপুনি কি কৰি খাব আমি কি কৰি খাম এইটো আমি দোকানটো বন্ধ কৰিব নোৱাৰোঁ আমি এনেকৈ দোকানটো চলি থাকিব লাগিব কিমান বছৰৰ পৰা দোকান দিয়ে আমি 5 বছৰ হৈছে দোকান দিয়া नोंथांमोननि बे सरलपारा पिकनिक स्पटखौ थाबैनो बन्द खालामगोन होननानै हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बानसावदों बिनि सायाव नोंथाङा मा बुङो गिबियाव मुगानि थान्दै बे चेनेलनि फंबायफोरखौ आं बरायना लाग्रोबाय बेजों लोगोसे बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दा बेनि सायाव आं बेखौ बुंनो सानो जेनेबा हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारा दाखालि जिनाखि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्रायाव आं माखासे खोथाखौ बुंगोन माखासे बाथ्राया नङा दा जौ जुवा थासनि बा ड्राग्सनि बियो बेबायदि गाथि सोलिगासिनो दं बिजनेस फालांगिरि खालामगासिनो दं होनदों बे नङा जानो हागौ जेनेबा जौफोरखौ गावबागाव बेबायदि पिकनिक जानायनि नामावहाय गंसे गंनै लाफानानै फैयो लोंफैयो जों बेखौ बादा होजोबनो हाया आरो बेबायदि बियो मोनसे खोथाखौ बुंबावदों दानि जिनाखि सालायबाय थानाय खुमुथि बे खुमुथिया माने दखानखौहाय जौ फाननोहाय बिथोन होदों बा सोरनि दादागिरियाव सोलिदों बेफोरबायदि अनेक खोथा बुंदों खिन्थु बियो रावनिबो दादागिरियाव सोलियाखै आरो जोङो दादागिरिबो खालामाखै जों बेखौ 2022नि 27 तारिख डिसेम्बरावहाय जोङो टेन्डार मोन्दों जिनाखि बे टुरिजम बिफाननि इएम बे सारानो जोंनोहाय बे टेन्डारखौ होनाय जादों दा बे हिसाबै जों बेखौ सालायदों रावनिबो दादागिरिजों नङा जों लिगेल हिसाबै थांगासिनो दङ आरो बेबायदि ड्राग्स एबा जुवानि बेबायदि गाथि खालामदों माबा मोनसे बिजनेस खालामदों बेखौ बुंनायाव आंहा दुखु दङ बेबायदि नङा बाथ्राया मानो होनबा सारा गावनि मेगनजों नुनानै बुङोब्ला मोजां जागौमोन बा सोरनिबा बुंनायाव बेबायदि जानला मोनला बुंनाया मोजां जायाखै दा सारनि खोथाया फल्स जादों सासे मोजां मानसि गोरों मानसि इएम जालायनानै बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनाया मोजां जायाखै आरो बेबायदि बुंदों बे सरलपारा पिकनिक स्पटखौ जों गोख्रैनो बन्द खालामनो थांगासिनो दं बुंदों दा जोङो बोसोरसेनि टेन्डार मोनखानायखौ बिथांमोना माब्रै बे आधा मायावनो बोसोरावनो मारै बन्द खालामनो नागिरखो जोंनि फैसाबोथ' ओरैनो नङा जों फैसा होनानै बेखौ टेन्डार गावनानै लाबोदों दा नोंथांमोना बुजिनांगोन बेबायदि गेजेर ससेयावनो बेबायदि बन्द खालामनो होनो नागिरनायखौहाय जों दुखु मोनदों जोंनि फैसाखौबो जों थिखांनांगोन जाहाथे बिथांमोना बेखौ बन्द खालामथारनो गोसोब्ला बेखौबो साननो गोनां जागोन बिथांमोना जोंनि फैसाखौहाय जेसेबां जों टेन्डाराव होदोंमोन बेखौबो हरफिनथों आरो बिनि सुदखौबो बिथांमोना होफिनदों अब्ला बिथांमोना बेखौ बन्द खालामनो हागोन आं बेखौ बुङो आरोखि बेयाव कमिटिजों कमिटि सेलायलायनाय माबा मोनसे रहस्यफोर दं नामा बेखौहाय
जों आवगोलाव एसे जोङो मोनदांदों जेन'बा जायनाखि सिगां सालायलांनाय कमिटिफोर बे कमिटिफोरा सिगांहाय दादागिरि टेन्डार होआलासिनो मोनसे रिभिनिउ होआलासिनो बिसोर सालायबोदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेरावनो आरोबाव बिसोरो नेक्स्ट सालायबावनो होननानै बिसोरो माने टेन्डारनि खोथा फैनायाव फैसा सोनो हैदों बेखौ मिथिया जों टेन्डार गावनायनि बिसोर थाखा हैदों आरो जोङो डाइरेक्टलि बे टुरिजिमाव गोलैबाय होननाय लोगो लोगो जों टुरिजिम बिफाननि EMनो हैनाय जादों बा जों बेजों लोगो लानाय जादों बेखायनो जों मोनदों आरो बेबायदि आरोखि खोथाफोरा दा बे बुब्लियाव जिथु ड्राग्स जौ जुवाजों बे हालामनि माखासे परिबेसा गाज्रि जादों होननानै बुंदों नोंथांमोननि बे सामलायनो रोङियाव जादों होनना सानो ना सिगांनि समाव माबायदि बे परिबेसमोन बिनि समाव मा बुङो बेखौ बुङोब्लाथ' बे दानिल' गोदान बाथ्रा नङा दा जों जेनाखि जोङो 2022नि 27 डिसेम्बरनिफ्राय जों मोनदों बेनिफ्राय अनेक जों साबसिनखौनो बुंगोन जों गाज्रिखौ बुङा आवगोलनि जिखुनु माने बे मा होनो कमिटिफ्रा जायफ्रा सालायबाय थादोंमोन बे समावहाय गावसोरनो जौ फाग्ला गोजाखामोन बिसोरो गावसोरनो बथल लायै लायै बे लोंनानै बेरायबायोमोन बेबायदि पार्टि जाबाय थायोमोन गेटआवहाय फैसा लाखिनाय समावनो बिसोरो जौ लुयै लुयै लोङोमोन जों बेखौ नुदों ओमफ्राय माखासे बेबायदिनो देहा फालांगिरिफोरखौबो बिसोर लाबोनानै दोनफैयोमोन बेबायदि बिजनेस सोलिदोंमोन आरोखि खिन्थु बेबायदिया जोंनि आमोलाव गैया जों जानोबो होनाय नङा जों जेसेबां हागौ एसेबां जोङो कन्ट्रल लाबोनो नाजागोन आरोखि गमामायै नोंथांमोननि जिथु टेन्डार गावनानै इसे मोननाय बे लिगेलाइज बे मोनसे नोंथांमोना लिगेलजों खारनानै मोननाय जिथु बे नोंथांमोननि बोसोरसेनि टार्मसजों बेखौ गमामायै 6 दानावनो सिफायना होयोब्ला बा गुबुन कमिटिनो होयोबा बा बन्द' खालामथारोब्ला बिनि सायाव आयेनारि मानि जों बेखौहाय लकेल हिसाबै आं बुंगोन जों लकेल हिसाबै जों रावनोबो होआ जों लकेल हिसाबै नांगौबा